खुलुमबाय लोगोफोर आंनि YouTube चेनेल नलेज मीडिया एंड एनालाइसिसआव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ जाहैबाय एबसुनि सोमोन्दै। एबसुआ बर'नि डार्क हर्स। नोंथांमोना सानदों मा डार्क हर्स? खोमसि गराय। नाथाय डार्क हर्सआ जेबो गाज्रि मिनिं नङा, गासैबो नोंथांमोना मिथिखागो। मानो डार्क हर्स एबसुआ बर'नि बेखौ मिथिनोब्ला नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन। आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन। बर' थुनलाइ आफाद ट्राइबेल लीगनिफ्राय ट्राइबेल संघसिम, आरोबाव बर' थुनलाइ आफाद ट्राइबेल संघनिफ्राय एबसु पिटिसिसिम, एबसु पिटिसिनिफ्राय बिएलटि एनडिएफबिसिम, आरो एबसु पिटिसिनिफ्राय अट'नमिनि कनसेप्टनि जोनोम, बिएलटि एनडिएफबिनि जोनोम, आरो बै अट'नमि कनसेप्टनिफ्राय उदयाचलनि कनसेप्टनि जोनोम, आरो बेबायदिनो सेपारेट स्टेट बड'लेण्ड, बड'लेण्ड नो रेस्ट माखासे सानखांथायनि जोनोम, आरो बै एखे समावनो मोनसे सानखांथायनि जोनोम जाबोदों मा? बर' सेन्टिमेन्ट। बै बर' होननाय सेन्टिमेन्टआ मोनसे समाव बांद्राय स्प्रेड जायाखैमोन, नाथाय जेब्ला बेबायदि माखासे अट'नमि कनसेप्ट, उदयाचलनि कनसेप्ट, सेपारेट स्टेट बड'लेण्ड माने स्टेटहुड बर'लेण्ड बेबायदि कनसेप्ट फैनायनि उनाव फैनायसै मा? बर' सेन्टिमेन्ट। बर' सेन्टिमेन्टआनो जानो हागौ दिनैनि बर'खौ बेबायदि गेरेमसा महरै थांना थानो थाखाय दावहा नांनो गोहो होबोदों होननानै आं सानो। बेबादिनो बिएसि, बिनि उनाव बिटिएडि बा बिटिसि बा जा बुङो, बिनि उनाव दिनै बिटिआर, बिटिआरआवनो जोबथाना थागोन नङा। 11 डिस्ट्रिक्ट बा 10 डिस्ट्रिक्ट, 10 और 11 डिस्ट्रिक्टनि बाथ्रा फैगोन, बिनि उनाव स्टेटहुडनि बाथ्रा फैगोन। बर'नि जि फारि जौगानाय, समजों लोगोसे जा फारि जौगाबोदों बर'आ, बियो जोबोर गोमोथाव। जोंनि आसामाव आं बर' हिसाबै जोनोम जानानै जेबो गाज्रि मोनाखै, जोबोर मोजां नांदों, गोग्गानाय मोनदों। मानो होनोबा जोंनि नर्थ इस्ट इण्डियायाव बर'आल'सो ओरैबायदि मोनसे हारि, जनजाति, नाथाय आं सानो बर'आ गेरेमसा हारि, नाथाय भारत सरकार बा भारत हादरा जोंखौ मा होनना बुंदो? जनजाति। ओरैबायदि मोनसे जों जनजाति जाय गुबुन आर्य सुबुंफोरनि, गुबुन जौगानाय सुबुंफोरनि जाय सरकाराव दं, जाय आसामखौ सालायो, बिथांमोननि माखासे खामानिफोरखौ नायनानै, कर्मकर्ताफोरखौ नायनानै बिथांमोननिफ्रायनो कपि पेस्ट खालामनानै जोंनि मोनथायनि थाखाय मा खालामबोदों? बिग्रायबोदों। बिथांमोना जाबायदि संगठन बानायदों बिनि कपि पेस्ट दिहुनदों बर'फोरा। बेबायदि खालामनायाव जोंनि बर'फोरा गोदोनिफ्रायनो साक्सेस जाबोदों आरो देरहासारबोनो हादोंबो। नाथाय गुबुन जनजातिफोरा बेबायदि कनसेप्टजों सोलियाखैमोन, नाथाय बिथांमोनाबो दा एसे एसे सोलिबोदों। बिथांमोना गासैबो जोंनि सरकारखौ सालायनाय जायफोर आर्य सुबुं, बिसोरजों गोरोबफानानै बिथांमोना गावखौनो देदला साननानै सोलिबोदों, नाथाय बिथांमोनाबो दा बुजिबाय। बे माखासे हिस्ट्रिखौ नोंथांमोना आं दिनै बुङा, दिनै आं नोंथांमोननो मोनसे जोबोर ग्रेट खामानिनि सोमोन्दै सावरायगोन। आंनि थाखाय ग्रेट, नाथाय नोंथांमोननि थाखाय बे जोबोर फिसा खामानि। दिनै आं नोंथांमोननो खिन्थागोन 2010निफ्राय 2020सिम जोंनि मेट्रिकनि रिजाल्टआ माबादि जाबोदों। नोंथांमोना बै फार्स्ट डिभिजननि अनजिमाखौ मिथिनानै जानो हागौ जोबोर लाजिनोबो हागौ। बर' मिडियामाव एसेबां खम फार्स्ट डिभिजन फैयो। बेखौ मिथिना नोंथाङा गोमोनोबो हागौ। माखासे सुबुङा माइन्ड खालामाखैबो जानो हागौ, नाथाय बेयो जोबोद दुखुनांथाव, लाजिनांथाव। 2021 मायथाइयाव कर'ना डिस्टिंसन, कर'ना स्टार, कर'ना फार्स्ट डिभिजन, कर'ना सेकेन्ड डिभिजन, कर'ना थार्ड डिभिजन, माने कर'ना अल पास। बे रिजाल्टआथ' फैथ'वाखै। बे रिजाल्टखौ नुनानै जानो हागौ नोंथांमोना मिनिनो ओंखारदों, बर' मिडियामा एसेबां निच, एसेबां गाज्रि, बर' मिडियाम स्कुलाव फरायबा एसेबां गाज्रि रिजाल्ट जायो। बेबायदि रिजाल्टआ माखासे सुबुंफोरखौ बै समाव गुबुन मिडियामाव थांनो थाखाय इनफ्लुयेन्स खालामबाय थादोंमोन। जिहेतु बै समाव बर' थुनलाइ आफादखौनो बुं, गुबुन गुबुन बर'नि संगठनखौनो बुं, बिथांमोना सोलोंथाइखौ ग्रासरुट लेभेलनिफ्राय, प्रेक्टिकेल लेभेलनिफ्राय बोखांनो थाखाय बिथांमोना जेबो स्टेप लायाखैमोन। आरो बै समाव थानाय आसाम सरकारखौनो बुं, बिटिसिनि सरकारखौनो बुं, जेबो स्टेप लायाखैमोन बिथांमोना। बेनिखायनो एबसुआ जेबो गैयाबाबो, गोबाय गिजिनि गेजेरजोंबाबो बिथांमोना नाजाबोदोंमोन, आवगायबोदोंमोन जे बर'नि सोलोंथाइखौ एसे माबा मोनसे हुंखा सुनो हायो नामा। बे मिशननि गेजेरजों एबसुआ सामार केम्प खुंदोंमोन। सामार केम्प माने गोलोम बोथोरनि बन्द'आव ओरैनो थास्लायस्लाय थाखो 9नि फरायसाफोरखौ बा हायोबा एमइ सेक्सननि फरायसाफोरखौबो मा खालामदोंमोन? क्लास खालामदोंमोन बै समाव। बेवहाय माखासे रोंखा राखा सेंग्रा सिख्लाफोराबो फोरोंदोंमोन, आरो खायसेयाव सरकारि स्कुलनि फोरोंगिरिफोरखौबो हायार खालामदोंमोन, नङा होमबा? बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिगौ।
स' बेबायदि बिथांमोना स्टेप लादोंमोन बिथांमोना हम भिजिट खालामदोंमोन गथ'फोरनि न' थांदोंमोन न' थांनानै मटिभेसन खालामनो नाजादोंमोन बिमा बिफाखौ बुजायदोंमोन खै घन्टा फरायनांगौ बेसेबां फरायनांगौ माबायदि फरायनांगौ बेबायदि बिथांमोना बुंदोंमोन लोगोसे सोलोंथाइ सांग्रांथि मेल लादोंमोन फरायसालियावबो लादोंमोन गामिफोरावबो लादोंमोन आरो बबेबा जायगायाव मास गेदारिं खालामनानै माखासे मोनथाम मोनब्रैसो गामि बा माखासे गामिखौ लोगो नांनानैबो गेदेर मिटिंबो खुंदोंमोन केरियार काउन्सिलिं खालामदोंमोन बिथांमोना नाय एबसुआ केरियार काउन्सिलिं खालामदोंमोन नाथाय एबसुआव ओरैबायदि सुबुं थायो जायफोरा माने साख्रि गैयि बा केरियारजों लोब्बा गैयि बांसिन सुबुङा थायो थेवब्लाबो बिथांमोना माखासे गोरों गोरा केरियारनि सायाव नलेज थानाय सुबुंफोरखौ हायार खालामना लाना फैनानै केरियार काउन्सिलिं होनो ट्राइ खालामदोंमोन नाजादोंमोन खमसे खम नाजादोंमोन आरो बिथांमोना माखासे दाबिखौबो बन्द लाखियाखैमोन सरकारनियाव सोलोंथाइनि सायाव माखासे दाबि खालामगासिनो थादोंमोन समाव टेक्सट बुक मोननांगौ सेपारेट डाइरेक्टरेट बेबायदिनो माखासे जायफोर जोंनो नांथारगौ बेफोरखौ बिथांमोना जरदार दाबि खालामबोदोंमन एबसुआ आरो बेबायदिनो मटिभेशनेल मिटिं लादोंमोन बिथांमोना मटिभेशनेल आइएस आइपिएस बायदिसिना बेबायदि माने भिजन देखायदोंमोन फरायसाफोरनो बै समनि फरायसाफोरनो नङा होमबा गामियाव थांनानै माखासे सोलोंथाइ गैयै सुबुंफोरखौ बिथांमोना बुजायदोंमोन आरो माखासे मानसिफोरजों बिथांमोना मा फेमिलियार जानो नाजादोंमोन स' बे जाबाय प्रेक्टिकेल फिल्डनि बाथ्रा माने इसिंनि बाथ्रा जायखौ जारिमिनाव लिरनाय थाङा जारिमिनाव राजाफोरखौल'सो लिरो बाखि पाब्लिकनि बाथ्राखौथ' लिरा एबसुआ मा मावदों मावाखै बै समाव बै बाथ्राफोरखौ जारिमिन हिसाबै जुदि लिरोबा बेनिख्रुइ ग्रेटेस्ट जारिमिन आरो बुहुमाव थानाय नङा होननानै आं सानो स' नोंथांमोना मा सानो आं मिथिया बेबायदि बिथांमोना नाजादोंमोन नाथाय बिथांमोना गोबां जेंनायाव फेस जानो गोनां जादोंमोन गोबां जेंना बिथांमोना मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन माबायदि जेंना मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन नोंथांमोना मिथिबा दुखु नांनो हागौ बा नोंथांमोना गासैबो मिथिहोगोन गिबियावनो मोनसे जेंना नुजाथिदोंमोन मा फोरोंगिरिनि अभाब जोंनि बर' मिडियामनि फरायसालिफोराव फोरोंगिरिनि अभाब साइन्स मेथ्सनि टिचारनि अभाब मोजां इंराजि फोरोंगिरिनि अभाब मोजां हिन्दी टिचारनि अभाब स' बेबायदि माखासे साबजेक्ट टिचार माने हाई स्कुल सेक्सनाव गैया लवारावबो गैया एलपियावबो गैया एमइआवबो गैया आरो बै समाव एलपि स्कुलफोरा थैनो स्टार्ट जादोंमोन बर' मिडियामनिया स' बेबायदि माखासे जेंना फेस जादोंमोन थि समाव टेक्सट बुक मोननाय जायामोन बै समाव बर' मिडियामनि फरायसालिफोराव थि समाव टेक्सट बुक मोननाय जायामोन बर'नि माखासे संगठन एबसुखौ नागारनानै बर'नि जेसेबां संगठन दं बैफोर संगठनफोरा बेबायदि क्वालिटी एजुकेशननि मोनसेबो मिशन बिथांमोना लायाखैमोन आरो दिनैसिम लायाखै बिथांमोना भिआइपि लेभेलाव थायो भिआइपि गोजौ थाखोनि खामानिखौ मावो बिथांमोना सरकारजों जेब्लाबो रायलायबाय थायो माने माखासे दाबिफोरखौ खालामो बिथांमोना नाथाय बिथांमोना माब्लाबो प्रेक्टिकेल फिल्डआव फैयाखैमोन नाथाय मोनसे माने साननो गोनां बेनो बर' साहित्य सभायाव गासैबो फोरोंगिरि थायो बै फोरोंगिरिफोरा जुदि एबसुनि बायदि मिशन क्वालिटी एजुकेशनखौ बै समावनो लानायमोनबा दिनै बर'नि सोलोंथाइ बेबायदि जायामोन होननानै आं सानो स' नोंथांमोना मा सानो आं मिथिया बै समाव मोनसे बाथ्राखौ मिथिनो मोन्दोंमोन मा बर' मिडियामनि फरायसालिनि बांसिन फोरोंगिरिफ्रानो मा नङा ट्रेन नङा माने ट्रेनिं मोननाय नङा बा बिथांमोना मा ट्रेनिं मोनदोंबाबो ट्रेनिंखौ माब्लाबो फरायसालियाव एप्लाइ खालामा बिथांमोना टाइमाव फरायसालियाव फैया बेबायदि माखासे बाथ्रा दङ आरोबाव बै समाव फरायसालिनि जे इनफ्रास्ट्राक्चार फरायसालियाव जा माने इनफ्रास्ट्राक्चार थानांगौ इन्टारनेलानो जा बा बिल्डिंआनो जा बायदिसिना माने सोरगिदिङानो जा बेबायदि इनफ्रास्ट्राक्चारनि जोबोर अभाब स' बै इनफ्रास्ट्राक्चाराबो माने दुखुनांथाव आरो दाबो बर' स्कुलनि इनफ्रास्ट्राक्चारफ्राथ' मोजां नङा नोंथांमोना मिथिखागौ गासैबो माखासे समाजारि जेंना दं जाय समाजारि जेंनाफोरा मा खालामदोंमोन बै एबसुनि सेंग्रा सिख्लाफोरखौ बर' फरायसाफोरखौ माने मोजां लामाजों लांनायाव गोबां हेंथा दं आरो दिनैसिमबो होबाय दं माने ग्लबेलाइजेसननि जुग नालाय समजों लोगोसे गोदान मुवा फैयो बबेबा खानाय गोलाव लाखिनाय जुग फैयो बबेबा जेंग'नि जुग फैयो बाइकनि जुग फैयो मबाइलनि जुग फैयो स' ग्लबेलाइजेसननि माखासे गोदान जेंनायाबो बै समाव नुजाथिदोंमोन बेनिखायनो नोंथांमोना नुगोन बै समनि मिटिंफोराव मोनसे वार्डखौ जेब्लाबो नुगोन लिडारफोरनि खुगायाव ग्लबेलाइजेसना बर' हारिखौ मनग्लाबजोब्बाय बेबायदि सोलोंथाइ गैयै लोरबां हारिखौ ग्लबेलाइजेसना ग्लब मोननानै खोमाना दोनसिगोन होननानै बिथांमोना माखासे लेक्सार होदोंमोन बै समाव नङाबा स' नोंथांमोना मिथिया बे बाथ्राखौ आरोबाव मोनसे जेंना फेस जायोमोन बै समाव एबसुनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जोंनि पेरेन्टस गार्जेनानो बुं बा बर' मिडियामनि फोरोंगिरिखौनो बुं हेडमास्टारखौनो बुं जायखिजाया एसिस्टेन्ट टिचारखौनो बुं खुनु सापर्ट खालामा बिथांमोना साननानै लायो मा बै मिया दाखालि फरायसाफोरालाय मा फोरोंनो हानो बिसोरलाय मा सोलोंथाइ सांग्रांथि लाबोनो हानो जों थानायाव स' बिथांमोना गावनि इमेजखौ माने हाद्रियाव थांजानो गिनानै बिथांमोना माब्लाबाबो खौसेथियाव फैयामोन बै समाव दासो एसे एनै फोरोंगिरिफोरा मा एबसुनि सेंग्राफोरजों सापर्ट होफैबाय नाथाय बै समाव
सापर्ट गैयामोन माबा मोनसे जुदि फरायसालियाव मिटिं खुङोबा स्कुलनि फोरोंगिरिया जुदि 10 जन दंबा बेयाव सासे बा सानैया थायोमोन स' बेबायदि स' फोरोंगिरिफोरनि जेबो सापर्ट गैया बेबायदि आरो मोनसे जाबाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो सरकारि फरायसालिफोराव नोंथांमोना नुगोन नोंथांमोना गासैबो मिथिगौ सरकारि फरायसालिफोराव बै समाव दानि बाथ्राया बेलेग बै समाव सासेबो साफा सानैखौ जों गारनांगोन सासेबो फोरोंगिरिफोरा प्राइभेट स्कुलाव जाबायदि नट्स होयो बेबायदि होआमोन बिथांमोना नट्सनि बाथ्रा बुंबा मोनसे जुक्ति मा जुदि फोरोंगिरियानो गासैखौबो होजोबोबा अब्ला बै फरायसाया ब्रेनखौ मायाव खाथायगोन स' बेबायदि बिथांमोननि लेक्सार नाथाय बिथांमोनखौथ' 100% होनांगोन होनना बुङाखै माबा मोनसे पार्सेन्टथ' होनांगोन माबा मोनसे पार्सेन्टथ' होनांगोन 50% 60% फरायसाया 100% एन्सार खालामनो हायो बे बाथ्राखौ बै फोरोंगिरिया बहा मोनखो बबे मोजां इनस्टिट्युटआव नोंथांमोना नुदो जे फरायसालियाव एन्सार इसेबो होआ गासैखौबो फरायसायानो लिरजोबनांगौ गासैखौबो फरायसाया हारसिंनो हाजोबो बबे फरायसालियाव नोंथांमोना बबे कचिं इनस्टिट्युट नुदो बबे गेदेर गेदेर इउनिभारसिटि नुदो बबे कलेजाव नुदो नोंथांमोना मुंदांखा कलेजाव बबेयाव नुदो जे फरायसाया हारसिंनो एन्सार खालामजोबनो हानाय स' बेबायदि रं कनसेप्टजों फोरोंगिरिफ्रा बै समाव क्लास खालामबाय थायोमोन नाथाय बै रं कनसेप्टआ दा बर'फोरनिफ्राय एसे खारबाय बेनि थाखायनोथ' मा प्राइभेट स्कुलाव हरनाया स्टार्ट जादों बांसिन मानो होनबा प्राइभेट स्कुलाव एन्सार होयो बाहाय जा नोंथांमोना रिजाल्टनि बाथ्रा बुंदों बै रिजाल्टआव जुदि जोङो सानदोंबा जे सरकारि स्कुलनि रिजाल्टआनो एसेबां नङा बेवहाय 50%आनो प्राइभेट स्कुलनि फार्स्ट डिभिजन अब्ला सरकारि स्कुलनि फार्स्ट डिभिजना बेसेबां खम जागोन सानना नायदो नोंथांमोना थारैनो नोंथांमोना बुजिबाय मा जाहोननि थाखाय बर' मिडियाम फरायसालिनि रिजाल्टआ 3rd क्लास बेबायदि जोबोर दुखुनांथाव सरकारि स्कुलनि रिजाल्टआ आरो दाबो बै ट्रेन्डआनो सोलिबाय दोङो दाबो सरकारि स्कुलाव बै ट्रेन्डआनो सोलिदों प्राइभेट स्कुलाव रिजाल्ट मोजां जानायनि एकमात्र जाहोना जाबाय डेडिकेसन आरो बै डेडिकेसनखौ जुदि सरकारि स्कुलनि फोरोंगिरिफोराबो होयोबा निश्चय रिजाल्टआ प्राइभेटनिख्रुइ बहुत सायाव जागोन होननानै आं सानो एबसुनि मिशन क्वालिटि इडुकेसनाव मा फेज जादोंमोन आरो मा मावदों बिथांमोना बिनि माने 1%खौ बुंदों आरो माखासे 99%खौ बेयाव बुंनो हाया एबसुनि खामानिया ओरैबायदि गुवार ओरैबायदि भास्ट बेखौ बुंना फोजोबनो थाखाय 1 बोसोरावबो जानाय नङा समा आरोबाव बै समाव आसाम सरकारखौनो बुं बिटिसिनि सरकारखौनो बुं एम जेएम मन्त्रि एमएलए जा बुङा मानो बिथांमोना बर' मिडियामनि रिजाल्टनि सायाव दिनैसिम मोनसेबो लेक्सार होफेराखै जे मा जानो थाखाय बर' मिडियामा बेबायदि डाउन जादों दिनैसिम सासे फोरोंगिरिखौ बिथांमोना 310 होफेराखै बबेबा स्कुलाव फैनानै फोरोंगिरिफोरखौ बुजियाखै बहाबा मास गेदारिं खालामनानै सोलोंथाइनि सायाव खुनु मिटिं खालामाखै आंथ' 2006 निफ्राय 2020 सिम ओरैबायदि सासे एम जेएम आसामनि मन्त्रि एमएलए बा एमसिएलए नुवाखै जाय बिथांमोना बर'नि बै मेट्रिक रिजाल्टनि सायाव बै माने दुखुनांथाव रिजाल्टनि सायाव हायार सेकेन्डारिनिखौ बाद दोनबाय आङो मेट्रिकनि बै दुखुनांथाव रिजाल्टनि सायाव 1 घन्टा नन स्टप लेक्सार होनाय आं दिनैसिम नुफेराखै दिनैसिम आं हाग्रामा महिलारि सारखौ बेबायदि लेक्सार होनाय नुफेराखै बिनि बादैबो गुबुन गुबुन हानजानि एमएलए एमसिएलए बर'नि जिहेतु बर' सेन्टिमेन्टनि थाखायनोथ' बाथ्रा बुंदों नङा होमबा नुफेराखै बा खोनाफेराखै नाथाय दा बे गोदान सरकारा बिटिआरनि बे गोदान सरकाराव थानाय एमसिएलएखौनो बुं माखासे एमजिएमखौनो बुं बिथांमोना मा लेक्सार होयो बेखौथ' जों समजों लोगोसे नुलांगासिनो थागोन बेबायदि माखासे बिथिङाव माखासे जेंना एबसुआ फेस जाबोदों स' बै माखासे जेंनाखौ माबायदि सुस्रांनो हागोन होनना बिथांमोना गोबां जाज खालामदोंमोन बिथांमोना मोनसेल' राहाखौ नागिरना मोनबाय मा बर'लेण्ड मोनब्लासो सेपारेट स्टेट बा स्टेटहुड मोनब्लासो बर'नि गासैबो जेंनायानो सल्भ जागोन बे कनसेप्टआ एबसुनि खर'आव हाबदोंमोन थांखि लानायसै मा बर'लेण्ड बिग्रायनायाव मुखुब जासिगोन सोलोंथाइफोराबो थांफाबाय थागोन नाथाय बांसिन जरदार आखायगोन बर'लेण्ड दानायाव बा बर'लेण्ड बिनायाव नाथाय बिथांमोना माबे मोन्थोरजों माखासे बर' सुबुंफोरखौ खाबथानाबो लाखिनांगोन जिहेतु माखासे सुबुङा बिपिएफनि थाखाय स' माखासे सुबुंखौ जोङो लाबोनो हाखानाय नङा थेवब्लाबो बिथांमोना मोनसे मोन्थोरखौ साननायसै मा बर' सेन्टिमेन्ट बै बर' सेन्टिमेन्ट जा दुरुं बे दिरुंजोंनो बर'नि सेंग्रा सिख्लाफोरखौ एबसुफोरा खाबथानानै लानो थाखाय थांखि लादोंमोन आरो बेबायदिनो बिथांमोना डेम'क्रेटिक भाबै अहिंसा मोन्थोरजों 2020 सिम होननानै बुंबाय आङो बेसिम बिग्रायबोदों अहिंसा मोन्थोरजों बिग्रायबोदों आरो बे बिग्रायनायनि फिथाइ हिसाबै नोंथांमोना दिनै नुदों बिटिआरखौबो नुनो मोन्दों 2009 मायथाइयाव प्रमद बर' सारा आफादगिरि जायो एबसुनि आरो बै समनिफ्राय बेबायदि बिग्रायनाया जरदार जासिनो आरो बिथांनि
दैदेननायाव बर'नि बिग्रायनाया मोगथां महर लानायनि लामायाव फैयो। लोगोसे बै समाव जा एनडिएफबिफोर दं बिथांमोनाबो माखासे रोखोमै हाथियार लाना बिथांमोना बिग्रायबोखाबायमोन। स' मोनसे हाथियारजोंसो दावहाखौ देरहाखाया नालाय एनडिएफबिआबो मोनसे हाथियार जाबाय। एबसुआ डेम'क्रेटिक भाबै मोनसे जाहैबाय बिथांमोना हाथियार लानाय हानजा हिसाबै, आरो एबसुआ डेम'क्रेटिक हिसाबै माने अहिंसा मोन्थोरजों बिग्रायनाय मोनसे हानजा जाहैबाय। स' बिथांमोना मा खालामबाय, माखासे रोखोमनि मास गेदारिं, लामा होथेनाय, रेल लामा होथेनाय, डिसि अफिसाव धरना, बायदिसिना जायगायाव धरना, सेक्रेटारियेटआव धरना, बेबायदि अहिंसा मोन्थोरजों बिग्रायनायखौ स्टार्ट खालामबाय प्रमद बर'आ। आरो बेबायदि बिग्रायनायाव माखासे जोंनि आसाम सरकारनि सोलो गोनां सुबुंफोरा बै एबसुखौबो डिभाइड खालामनो गोबां ट्राइ खालामदोंमोन, नाथाय बै बर' सेन्टिमेन्ट होननाय दिरुङा खाबथानानै लाखिदोंमोन, आरो बेखौ खाबथानायाव जाफुंसारनो हादों प्रमद बर' सारा। स' बिथाङा बर'फोरखौ खाबथानायाव बै समाव साक्सेस जानो हादों, आं बेखौ सानो। आरो लोगोसे सरकाराबो नोजोर होबाय जे बे लिडारनि दैदेननाय समाव बर'खौ आरो हमथानो हानाय नंला, बेनिखायनो सरकारा बर'नो माबा मोनसे सलुसन होनो होननानै। आरो बै प्रमद बर' सारनि समावनो एनडिएफबिफोराबो मा मोनसे माने राजि अके अबस्थायाव फैबाय बेबायदि। स' प्रमद बर' सारनि समाव बा एबसुनिफ्राय सोरजिजानाय सासे सुबुंनि समाव बै एनडिएफबिफोराबो मोनसे खौसेथियाव फैदों। बे माने जोबोर माने लाकि होननांगोन बर' सुबुंफोरखौ, बर' हारिनि थाखाय बे जोबोर मोनसे लाकि सम। बेबायदिनो एनडिएफबिफोराबो खौसेथि फैबाय आरो दिनैनि बिटिआरआ मोगथां महर मोनबाय। बेखिनियाव नोंथांमोनखौ आं बुङो, एबसुखौ बिदिब्ला आं मानो डार्क हर्स बुंखो? डार्क हर्सनि ओंथिया मा? डार्क हर्स मिन्स ओरैबायदि मोनसे पावारफुल मानसियानो बुं, आफादानो बुं, संगठना बुं, जायखौ जों गोहो गोरा होनना सानाखैमोन गिबियाव, जायखौ जोङो हिसाबावनो लायाखैमोन, माने लिस्टआवनो लायाखैमोन, आनलिस्टेड लिस्टआवनो गैयामोन। नाथाय बै आनलिस्टेड टिमासो थांनानै बिटिआरखौ महर होनायाव गोबां अबदान होबाय। ओरै नङा जे एनडिएफबिनि अबदान गैया, गुबुन संगठननि अबदान गैया, गुबुन हारिफोरनि अबदान गैया, गुबुन हारिनिबो हेल्प दं। बै गुबुन हारिफोरखौ बिथाङा दुरुंजों खाबथानो बोरै हाखो? स' बिथांनि फारसे फोथायनाय जे बे लिडारा फोथायजाथाव, बे गासैनिबो थाखाय खामानि मावो, बिथाङा डेम'क्रेटिक सुबुं, बेबायदि फोथायनाया फैदो। स' प्रमद बर'आ जोंनि थाखाय मोनसे डार्क हर्स, एबसुआ मोनसे डार्क हर्स। एबसुआ प्रमद बर' सार बायदि सासे डार्क हर्सखौ जोनोम होदों। स' डार्क हर्स, गोहोगोरा सुबुं बिथाङा। स' डार्क हर्सनि ओंथिखौ नोंथांमोना थारैनो हमनो हाबाय। डार्क हर्स माने मा? जायखौ लिस्टआवनो लायाखैमोन, नाथाय बै सुबुङासो जे जोबोर पावारफुल खामानियाव फैबाय, बेखौ डार्क हर्स होनना बुंजागोन जोङो। नाथाय बेथ' बिटिआरसो, बेथ' स्टेटहुड नङा बा सेपारेट स्टेट बड'लेण्डथ' नङा बेयो। स' जानो हागौ बिथाङा ग्रेटेस्ट डार्क हर्स जानो हागोन जुदि बिथाङा 10 एबा 11 डिस्ट्रिक्टखौ सोरजिनो हायो बिटिआरआव, आरो बै 10 आरो 11 डिस्ट्रिक्टआवनो थाबाबो जानाय नङा, बिथाङा बर'लेण्ड रुप होनो हानांगोन, स्टेटहुड रुप होनो हानांगोन। जुदि बिथाङा हायो, बिथाङा जोंनि थाखाय ग्रेटेस्ट डार्क हर्स जागोन। आरो जुदि बिथाङा बे खामानियाव फेलें जायो, अब्लाना सासेबाव एबसुआ डार्क हर्स सुबुं सोरजिबावनांगोन। स' बेखौनो आं आसा खालामो। बेखिनियाव नोंथांमोना मोनसे बाथ्रा बुङो जे बर'नि ओरैबायदि लिडार गैया, दा मडार्न जा लिडारफोर दं, इउजि ब्रह्मखौनो बुं, बा सोरबा सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिखौनो बुं, प्रमद बर' सारखौनो बुं, बा गुबुन गुबुन जेसेबां लिडार दं गुबुन गुबुन आफादनि, बिथांमोना गासैबो एबसुनि थ्रयै थांनानै जानाय। दिनै बिस्वजित दैमारिया मा स्पिकार नङा होमबा, बिथाङाबो एबसुनिफ्रायनो थांनाय। स' बेबायदि गेदेर गेदेर जा लिडारफोर दं बे सब एबसुनिफ्रायनो थांनाय। स' एबसुआ ओरैबायदि गेदेमा सुबुं सोरजिदों जोबोर खम समनि गेजेरावनो। नोंगौ बर' साहित्य सभायाबो माखासे ग्रेट सुबुं सोरजिदों, गुबुन गुबुन संगठनाबो सोरजिदों, नाथाय एबसुनिफ्रायबो माखासे गेदेमा सुबुं सोमजिदों। आरो बिथांमोना मा प्रेक्टिकेल फिल्डजों सरजाबनाय बांसिन, बिथांमोना समजों लोगोसे इभलिउसन जानो रोंनाय सुबुं। स' बर'नि इभलिउसन जानायाव, हारि जौगानायाव, बेबो सार्भाइभेल अफ द फिटेस्टसिम सार्भाइभ जानो थाखाय जाबायदि इभलिउसन जानांगौ, हारि जौगानाय जानांगौ, बेखौ खिन्थु एबसुआ मोगथां महर होनायाव लाख लाख अबदान दं होननानै आं सानो। स' नोंथांमोना मा सानो आं मिथिया। स' आंनि थाखाय एबसुआ बर'नि डार्क हर्स। जायफोर सुबुंफोरा एबसुखौ मोजां मोना, बिथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय जा लिरो। आरो बिथांमोना जुदि एबसुखौ मोजां मोना, डिसलाइक खालाम आंनि भिडिअखौ। जुदि एबसुखौ मोजां मोनो, लाइक खालाम। आरो नोंथांमोना जुदि आंनि बे चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ अन खालामनानै हो। स' थेंक इउ, बाय बाय।